खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै खामानियाव जाफुंसार जागोन। दिनै मोजां मोनलायनाय जिउआव एसे गोरोबलायै जानो हागौ। रांखान्थियारि महरै नोंनि साना मोजां जानो थांगासिनो दं। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नखर एबा गावनि खाथिनि मानसिफोरजों सम हगारगोन, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। जायफोरा गोबाव समनिफ्रायनो गावनि जिउ राहायाव जुजिगासिनो दं, बिसोरनि थाखाय दिनैनि साना बिसोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। मिथुन राशि। रांनि बोहैनाया दिनै नोंथांनि थाखाय मोजां जागोन, थेवब्लाबो नोंथाङा रां बासायनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। दिनै नोंथाङा अननायनि मदद मोनगोन। नोंथाङा जिउ राहायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउखौ रंजानो हागोन। दिनै गावनि जिउ लोगोरिजों मोजां गोरोबलायनाया नोंथांनि जिउआव खुसि लाबोगोन। मावख'आव जायखिजाया रोखोमनि दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सिंह राशि। रांखान्थियारि महरै दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। गथ'फोरजों सम हगारनाया मोजां जागोन। दिनै जायखिजाया रोखोमनि समायखिरा लानायनिफ्राय गोजानाव था। गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनाया मोजां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव खर्सा खालामनो हायो। रांखान्थियारि बिथिङाव साना सरासनस्रा जानो थांगासिनो दं। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नोजोर होनांगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे गोसो गुदुं महर लानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नों रां थिसननायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। फालांगियारिफोरनि थाखाय दिनै गावसोरनि बैसोगोराफोरनिफ्राय बोसोन लानाया मोजां जागोन। दिनै गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। धनु राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जानो थांगासिनो दं। रां आर्जिनायनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। मकर राशि। दिनै गावनि जेंनाफोरखौ गावनि जिउ लोगोरिजों फोरमाय आरो बिसोरजों सम हगार। नोंथाङा रां थिसननायनि मोजां मोनफिन्नाय मोननो हागोन। दिनै नोंथाङा मावख'आव माखासे गोनांथार मावथांखिफोरखौ सामलायनो खाबु मोननो हागौ। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम हगारगोन। दिनै समखौ ओरैनो गारनायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा दिनै बांसिन रां नागिरदों, अब्ला नोंथाङा मोनसे रैखाथि गोनां राङारि बिथांखियाव रां थिसननांगौ। मीन राशि। दिनै नोंथांनि रांनि थासारिया साबसिन जागोन। दिनैनि साना नखरनि गोदान जिउ जुरिनो थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनि मददजों जाफुंसार जानो हागोन।